पहिलाव जोंनि मिडियानो बेलायखेना हामबाय माइ आफारा तिनिसों बाय बाहामावखै रमानि बागै तिनिसों उदयपुर जोंनि मा टिप्रेश्वरी मन्दिरसों थाइ सफायजा जों हुलाय 38 जुलाइ बारिनि पन्सिमुख 10टा पन्चायतनि खबजाक जोंनि पूर्व जिला पन्चायतनि हयते जों যখন जोंनि बुबाग्रा बिनि बाखानि बाखाद्र যখন बेमार बा साजागोन बाखा साजाखुनि जों बिनि बजे ILS हस्पिटाल बेरकालायखुनि जों जोंनि मा टिप्रेश्वरी मन्दिरजों जों पुरुन तानै गलि रुनाय हिनै जों यासाकजाक एवं मानासि खालायजाक बिनि बागै जों तिनि फाइनालि फाइ सफायहा जोंनि मानासिनो जों पुरन खालायनि बागै तो बिनि बागै जों तिनि मानासिनो जों पुरन खालायमानि लगे लगे जोंनि बुबाग्रानि साक जे रोग रुगि दंनाय बो जतनो परिष्कार एवं खामै फालायनाय होननाय आं जोंनि मा टिप्रेश्वरीनि आं बिश्वास